खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 फेब्रुवारि 2022 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। बाथ्राफ्राव दान्थे बिदान्थेबो जानो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोआव गोजोननायबो फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबांबो जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै मानोबा दरसि आरो गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव माबा नङा माबा मोनसे जेंना सोमजिनो हागौ। गियाननि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसाव-बादाव मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर आला-खालाबो जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। नाथाय अब्लाबो गोसोआव मानिबा जिंगा बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। समाजाव सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ
मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायबो फैगोन, समाजावबो मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननोबो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। देहायाबो मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियाव दिनै जाफुंसारगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। आयआबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबबो मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबुबो मोननो हागौ।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन नाथाय बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ अब्लाबो नाथाय जिंगा नांगौनि गोनांथि गैया गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो बांगोन देहाया मोजाङैनो थागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों